लाख लाख मोब्लिब बाहायगिरिफोरनि थाखाय गिदिर खौरां 12 साननि थाखाय मोब्लिब गोहोआ बन्द जागोन। फुंनि 6 रिंगानिफ्राय 10 रिंगासिम मोब्लिब सिबिथाया बन्द जागोन। नंगौ, बे समाव मोब्लिब बाहायगिरिफोरनि थाखाय गिदिर खौरां। हजाय मोब्लिब बिफाना माखासे जेंनानि थाखाय 12 सानसिम मोब्लिब सिबिथाया बन्द जागोन होनना खौरां फोसावदों। आरो बे मोब्लिब सिबिथाया दिनैनिफ्राय एबा 21 नभेम्बरनि फुंनि 6 रिंगानिफ्राय 10 रिंगासिम बन्दआ जागायबाय। गावगावनि मबाइल फन आरो लेपटप एबा मोब्लिबारि मुवा बेसादफोरखौ दिनैनो चार्ज होनानै ला। हजाय मोब्लिब बिफाना 21 नभेम्बर एबा दिनैनिफ्राय 12 सानसिम मोब्लिब सिबिथायखौ बन्द जागोन होननानै फोसावदों। हजाय मोब्लिब बिफाना फोसावनाय बायदिब्ला 21, 23 आरो 24 नभेम्बराव मोब्लिब सिबिथाया बन्द जागोन आरो 2, 3, 4, 6, 7, 9, 10, 11 आरो 12 डिसेम्बर खालारखालि बन्द जागोन होननानै फोसावदों आरो बेयो हजाय जिल्ला आरो कार्बि आंलं जिल्लानि खाथि खाला ओनसोलफोराव जागोन। नोंगौ, बे मोब्लिब सिबिथाया 21, 23 आरो 24 नभेम्बराव बन्द जागोन आरो डिसेम्बर दाननि 2, 3, 4, 6, 7, 9, 10, 11 आरो 12 खालाराव बन्द जागोन होनना हजाय मोब्लिब बिफाना फोसावदों।